जिसु नों मानो एसेग्राब अनो प्रभु जिसु नों मानो एसेग्राब अनो सुखुआवबो नों आंजों लोगो लोगोसे आंनि हान्थिनाय लामाया दुखुआवबो नों आंजों सुखुआवबो नों आंजों लोगो लोगोसे जिसु नों जेरैबो निदान खैफोदल' सफैबायमोन आंनि जिउआ आंनि थाबायनाय लामाया आंनि थाबायनाय लामाया हानायनि राहा गैलामोन प्रभु नों नङाब्ला बारग' हानायनि राहा गैलामोन निदान खैफोदनिफ्राय निदान खैफोदनिफ्राय सानै दुखु दाहाजों आन्दायबायमोन राहा नागिर नागिर मेंग्लिबायमोन बे रिमोनला संसारा बे रिमोनला संसारा प्रभु अनखांनानै राहा लामा दिन्थिफैबाय
थानायनि जिउनि लामाखौ थांनानै थानायनि जिउनि